Bitte jadi. Bitte jadi. Ayah. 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 Sini jom sini ke? Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि पिपिलि नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लाबावबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं नै लोगोफोर दिनैहाय आङो ओरैनो शर्ट भिडिअ मोसानो नागिरदोंलाय लोगोफोर नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनोबा बिदिनो मोजां बिदिनो शर्ट भिडिअ बिदिनो बायदिसिना लाबोनो नाजाबाय थागोन आं लोगोफोर Angna pisalaya haरसिं जिरायनांबायलै ने माने Angna pisalaya हारसिं जिरायनांबाय Baba Tangki ras Angni baba tangki ras लोगोफोर आंना फिसालाना खानाया गोलाव जाथारबाय सिननांसिगौ लोगोफोर खाजालायथारबाय नै लबारजों बाबा बाबा खानाया गोलाव जाबायलै बाबा सिन होननांसिगौ ने माने सिन होननांसिगौ बाबा उइ